बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावहरबाय दिनै आङो बे खाबुखौ होनायखाय थेंक इउ भेरि माच फर गिभिं मी दिस प्रिभिलेज नोंथांमोना सारादुआव फैदों ना माहाय फैदों माथो मोखाङा सारादुआव फैनाय बायदि गासिबो Are you coming in the Saradu or somewhere business program? दा बयनावबो दुखु दं सोरनावबा गाज्रि मोननाय दं मोजां मोननाय दं दा जोङो मानसि हारिखाय अराय सम गाज्रि मोनलायनाय दुखु मोनलायनाय बा माबा मोनसे थाब्लाबो मिनिस्लुनानै थानांगौ आं बेखौ खावलायो आरोखि दा समा बारा गैया ओंखायनो आं गानदोंसो खननानै ओंखारलांनोसै अननानै आखाइ खबफादो आरोखि नमस्कार खुलुमबाय